Boleh sebuah. Kopiखौ देलायहोगासिनो बिमाया दायो पाटगावआव मिटिंआव बेरायहैनो नागिरदों हाथाय साल'ल' Beda kiri, chicken lollipop 120 oke Paटगावआव नोंथांमोना दाजाबायखा 120 थाखा खा लाब गैया नै थावा जानोसै नै सावमिन जागासिनो Welcome to the my channel नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथार बरायनाय जालायबाय दा आं दंफैयो नै सोरमांगा दैयावसो आरोना सोरमांगा रिमार ओरैथिं दं नै फेमिलि दायो जों थांगासिनो दं गारिया नै रिभारावसो दोनजोब्बाय आरोना दै गैयैखाय बिराद मोजां बैजोंनो हाबग्रा लामाया मेन गेट होनदों नामा 62थि खुंगाथि 62 बोसोरसालिया जथुम्मा दायो जों हाबसिगोन आरोना मेन गेटजों Acha, main tasnya sudah 16 annual conference bodo satu subar. Ini lagi nih bodo ini wakil kan. Main di channel ini udah. दायो जों हाबबोबाय शपिं मल एक्जिबिसना औ शपिं मलसो औ बायजोबनो हागोन नै मा बायखोथाय बायगासिनो दंथारो नैफ्राय ललिपपि नानिमोन जानाया होथारदों कबिया जानो नै डाइरेक्ट सौदावबाय बेनो हनै दंजोबो Boleh sebuah. Boleh lah deh. Ayo lala. Mana? Kira mana boleh pun ya? Ada. Oke deh lupa. जागासिनो बे माइ गायनाय फुख्रि दै लामा बैयाव दै बारसोमग्रा नैबे गय बिफां हाजो फिसा
AW Century Primary School Sir Dari Cingki गोजाननिफ्राय ओरैनो रिभार नैबे आमाइमोननि आरोना का जि दानाय औ नैबे आमाइ आरो नै बिसोरनो जोब गासिबो जिफ्रा दा बर'नि न'खर संसार जानाय न' लुनायाव बर'नि न'खर संसार जानाय ना मा होनदों बर'नि न'खर संसार जानाय औ फरायनो रोङा ना गिबियावनो नै हलदैखौ दंगोरो बे आथिं सुनांगौ आरो दा जों दा सुथ'ला नैबे जाबाय खोलानि न' बन दोनग्रा ओरै गग्रा दावदै दं दाउख' इन्दि लुदों सिङाव माबा दंबावो नामा जेबो गैला बैसागुनि थागोन खोमा नंदोंमोन सौरा न' फानदों माखासे नैबे कफ्रा सेन्देल खुनानै सेन्देल गाननानै दाहाब ओरैनो लाहरसेल' होदो बैहाय इसिं दं आरो खुलुमग्रा इसिं दङ ओंखायनो हाबोबा सेन्देल खुनानै हाबुंदों आरो इसिङाव नायथारनोबा नैबे कफ्रा जाबाय ओमफ्राय नैबे अखं माने इसिं ओरै बै सिङाव नैबे माइ दं आरो एम्फौ फिसिदों साहानि न'आवनो खामसालियाव नैबे माबामोन आरोना एम्फौ फिसा ओमफ्राय नैबे फिथोब जाहैबाय ओमफ्राय नैबे बिसहरि बिमानि बै बयबो खुलुमफै सिबियो बेबायदि लिरदों आरोना बिसहरि बिमानि ओमफ्राय ओरै बाथौ जाहैबाय ओरै बयबो खुलुमो सानजाहा माइ बाख्रि दं आरोना नायलांबाय दा नोंथांमोना ओंखाम संग्रा हाबनाय जागोन ना हाबनाय जागोन हाबनाय जायोना संना जागौमोनलै मा दं बाहायलाय ओंखाम संग्रा जौ दंलाबायो ना फिसिनाय मा ओंख्रि संदों ओंख्रिया मोनथ'वाखै रोंबालासो ना जानोसो नागिरदोंमोन जोंबो नायफैदोंमोन संग्रायानो गैया
दा संगोन खोमा नोंसिना इउटुब दं नामा? औ दैहुं नार्जारि आंनिया माबा बेना दैहुंआबो बारा दंखांबाय आरो दतमा बेनिफ्राय सि दानायमोन आरोना इसानसालि बिलाय ओमफ्राय नैबे बाख्रियाव बायदिसिना दंजोबो आरोना जेखाइ खबाइ गायहेन बर'नि संसार जानायनि सिखा रुवा सेन ओरै गिदिंलांसै सान्द्रि हासिब लावथाय थख्रा सुकेन माइज्लि बाथा नै बाथाखौथ' दिनैसो नुदोंलै नै आं माबायदि गेलेयोमोनथाय फुख्रि जाहैबाय ओरै दाउख' आरोना बे दाउदै दङ नै दाउदैखौ जानो लानोसै नामा दाउदैया औ जानो लानोसै अरिजिनेलसो ओरै सेन दं आरोना माबा खखा बिदिखौ गोसोआव लानांगौथ' मा बुस्थु बेबा लिरनाय दंना बैहाय नङा जेनेबा केसरि मा बुस्थु होनो बेबा ओमफ्राय जानो मा बुस्थुथाय सानदांगाखौ मिथिबाय हासिनि साग्रा हग्रा नैफ्राय माबा जिनिस दंथ' मा बुस्थु बेलाय माबा फोरानग्राफोरसो जागोन खोमा दां मा बुस्थु बे नारजि दोनग्रा नारजिसो बे नारजि दोनग्रासो नारजि केसरि नालाय औ गोसोआव लाखानाय बेखौनो बावगोन दे आं होखाबाय नारजि केसरि मा होनबा नारजि दोनग्रा बेनि नाम औवानिया नारजि दोनग्राखौ मा होनो होनबा सानदांगा नारजि केसरि नैबे दर आरोना माइ दं नामा माइ दंना गैयाथाय दङथ' नै माइ दं बेनोसै आरोना दायो आं एक्जिबिसन सिङाव गैया आरोना बियो बर'नि न'खर संसार जानायनि सोमोन्दै न' साहानि न' सोनाबनि न' गग्रा बायदिसिना बिदि देखायनाय बेखौ नोंथांमोनहा नुबाय नुनानै साबसक्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट खालामहरदो आरोना नोंथांमोनहा बाय बाय